इउपिपिएलाथ' दा जुदि इलेकसना काउन्सिल इलेकसना जायोबा दाबो देरहानायनि अबस्थाया जोंहा रेडि जानानै दं। जों दा साबसिननिफ्राय हामसिन जों खालामलांनो नागिरदों। आरो बुंनो थाङोबा निसिमा समस्ति हिसाबैथ' थांनाय बाइ इलेकसनाव 6700 बेब'दानाव मार्जिनाव जों देरहानो थाखादों। दा होमब्लाबो जोंनि बे ओनसोलनि ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि आरो गुबुन गुबुन भिसिडिसिनि लिडार, चेयारमेनफोर, मेम्बारफोर आरो गुबुन गुबुन बुथ कमिटिनि जेनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोना साखा-फारा जागासिनो दङ आरो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। बेराफारसे जोङो बिपिएफ दोलो हिसाबै बिपिएफ दोलोखौ माने मेल मिटिं खालामनाय नुनो मोनो। इन्टारनेलि माबाफोर प्रब्लेम जादों नामा बिपिएफ दोलो? बेखौथ' नुगासिनो दङ। थांनाय समाव जोंना मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङा भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बियो मोनसे समनि मोनथाम समनि माने बिथाङा मन्त्रिमोन। बिथाङा दा बिपिएफ दोलोखौ नागारनानै जोंजों जयेन जाफैबाय। लोगोसे गोबाव बोसोर डिपुटि चिफ हिसाबै दंमोन जोंना मानगोनां खाम्फा बरगयारि, बिथाङाबो माने जेनाखि बिपिएफ दोलोनि जेनाखि आदर्श निथि बा मावनायनि जेनाखि टेकनिक, मावनो रायजोखौ सिबिनो जेनाखि सुबिदा होआखै, बिनि थाखाय बिथांमोना नागारनानै इउपिपि दोलोआव फैनानै रायजोखौ सिबिनो थाखाय बिथांमोना थाफैबाय, मावगासिनो दङ। बेनिखायनो जों बुंनो लुबैयो। बिनि अनगायैबो ओरैजाय माने हितेश बसुमतारी गागि सासे दैदेनगिरिमोन, बिथाङाबो जोंनि दोलोआव हाबफैबाय। बिनि अनगायैबो ओरै देवरुवा नार्जिहारि बिथाङाबो जोंनि दोलोआव हाबफैबाय। मोनसे समाव बियो इएममोन, सिगाङाव बिपिएफमोन, बियो मोनसे समाव देरहाखांनायनि उनाव बिजेपिजों थांनानै इएम जादोंमोन। खिन्थु बिजेपि आरो बिपिएफनि माबाफोरखौ मोजां मोनैनि थाखाय जोंनि दोलोआव बिथाङा दा हाबफैबाय। बिनि अनगायैबो गोबां एमसिएलएफोर दङ, जेरेखम सावरायग्रा बसुमतारी, सायखं बसुमतारी बिथाङाबो जोंनि दोलोआव हाबबाय। आरो बिनि अनगायै ओरैजाय प्रभात बसुमतारी बिथाङा अबयसे बिजेपियाव थांबाय, खिन्थु धनन्जय बसुमतारीया जोंजों फैनानै दा बिथाङा इएम जागासिनो दङ, बिथाङाबो बिपिएफनिमोन। आरो बिनि अनगायै जय मुसाहारि, सानथ्र'हायै बेबायदि फैनाय आरो फैबाय थानो नागिरनाय, फैनाय फैबाय थानाय जिनिसा जागासिनो दङ। दा बिसोरो जुदि ओरैनो मिडियायाव जुदि गोरा गोरा खोथा बुंदोंब्लाबो खिन्थु प्रेक्टिकेलि बिसोरो सिङाव दुरबल जानाया एकदम स्वाभाबिक जाबाय आरोखि। फैबाय थानाय समाव बिपिएफनि भबिसतआ माबायदि जानो हागौ नोंथांनि फारसे मा सानो? बिपिएफनि भबिसतआथ' मा जानो, गोबाव सम 17 बोसोराव बिसोर गभर्नमेन्ट लादों, गभर्नमेन्ट सालायदोंमोनब्लाबो दासो बिथांमोना बुंबाय थादों जे जों सरकाराव फैयोबा जों लेन्डलेस मानसिफोरनो हा होगोन होननानै बुंदों। खिन्थु सरकारावथ' फैयाखै, फैनो हानायनि बेबस्थायानो गैला, माबायानो गैला, स्कपानो गैला। खिन्थु दा जों नै दा जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनाखि सरकार, बिटिआर सरकार, काउन्सिल सरकार, बे काउन्सिल सरकाराव दासिमबो जों गोदान गोदान आसनि, गोदान गोदान प्लेनिं, मास्टार प्लेन खालामनानै फैनायखौ नुबाय थानो मोनदों। आरो बुंनो थाङोबा 5 बोसोरबाबो दा 4.5 बोसोर थांबाय, बिनि गेजेराव खिन्थु अलमस्ट माने 1 बोसोर 3 मास बायदिया कर'ना भाइरासनि थाखायनो बिथाङा गावनि सरकारखौ मोजाङै सालायनो हायाखैमोन। नाथाय कर'ना भाइरास जोबनाय लोगो लोगो गोबां आसनि बिथाङा जगद खालामबाय थादों, जेरै गैजारोङि गोरिबफोरनि थाखायबो अनसाय बिथांखि लादों, आइ अनसाय बिथांखि लादों, आलारि सोरां लादों, ओमफ्राय ओरै सेल्फ हेल्प ग्रुपनिया माइनाव सोरां, गुबुन बेबायदिनो आसनि लाबाय थादों। आरो हा गैजारोङिफोरनो हा होनायनि खामानिया दासिमबो जोबनानै थाङाखै, होगासिनो दं आरो होबावगोन। आरो मोजां खौराङा बेनो, ओरै खैला मैला एरियायाव, खैला मैला फाथा मालिबिथा एरियायाव गोबां फरेस्ट भिलेज दङ। 37था फरेस्ट भिलेजनि जेनाखि लेन्डलर्डफोर, बिथांमोननि जेनाखि फरेस्टनि जेनाखि हायाव दंमोन, फरेस्टनि स्टेटासाव दंमोन, बेखौ जों दा कनभारसन खालामनानै मियादि बा रेभिनिउआव लाबोनायनि जों हाबाफारि मावगासिनो दङ, अलमस्ट कमप्लिटेड। आरो बावैसोनि उनावनो बियो कनभारसननि हाबाफारिया जोबहैनो हासिगोन आरोखि। दा ओंखायनो बुंनानै फोजोबनो हाया, मानगोनां प्रमद बर' सारा जे गोदान गोदान पलिसि, गोदान गोदान जेनाखि थाखानाय प्रभिसनफोर दङ, बेखौ दा इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ। बेवहाय माने बे फाथाबारि हाइ स्कुल, एमइ स्कुल आरो एलपि स्कुल, बिनि साखाथियाव उनथिंजाय माने मडेल अंगनाबादिनि मोनसे सेंसन जादों। आरो बे सेंसन जानायखाय दिनै जोबोद मोजां खौरां। बे ओनसोलनि बा बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोर दं, फोरोंगुरुफोर दङ आरो लोगोसे एलपि एमइनिबो दङ आरो लोगोसे बे ओनसोलनि। फाथाबारि VCDC निबो चेयारमेन दं, चेयारमेनजों लोगोसे भाइस चेयारमेन आरो सोद्रोमा बिथांमोनहा दङ आरो लोगोसे समबाय समितिनिबो चेयारमेन बेयाव दिनै जोंजों बाहागो लानो हादों आरो लोगोसे प्राइमारि कमिटिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दङ आरो जोंना बे ओनसोलनि निसिमा समस्तिनि सासे TCLCC नि चेयारमेन मानगोनां कालिचरन बसुमतारी बिथाङाबो बे हाबाफारियाव दङ, दासिमाव जोंजोंनो दङ। दा नंखायनो दाखालि जों मिथिबाय जे बे जिनिसा सेंसन जानाय लोगो लोगो माने फाउन्डेसनखौ खालामनांगौ, मानो होननानै बुङोबा काउन्सिल इलेक्सना सेप्तेम्बर दानावनो जानो थांगासिनो दङ। दा नंखायनो थाबैनो गायसननानै कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगां न'खौ लुफुंनांगौ होननानै बुंनाय जादों आरो बे कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगाङावनो जुदि न'खौ लुफुंनो हायोबा बिनि जेनाखि मोननांगौ पेमेन्ट, बे पेमेन्टखौ बिथांमोनहा मोनजोबनो हागोन। आरो मोनसे खौरांखौ खिन्थानाय जाबावदों जे जे दिनाखन माने गायसनगोन, बे गायसननायनि अखानायनिफ्रायनो जाय बिथांमोनहा बे न'खौ लुफुंगोन, लुफुंगिरि बिथांमोनहा अलरेडि अफिसाव पे खालामबानो माने फार्स्ट इन्स्टलमेन्टखौ बिथांमोनहा लानानै खामानिखौ मावबाय थानो हागोन। आरो दा जोबोद मोजां खौरां, बे ओनसोलनि माने बहाय माबा इम्परटेन्स बा बे ओनसोलनि बिमा माहारिनि गथ' गथायफ्रा बे मडेल अंगनाबादि सेन्टाराव फैनानै गाव गावनि गथ'फोरखौ लाबोनानै बिथांमोना ICDS नि जेनाखि फुड स्टाफ जेनाखि जानायनि आदार दं बेखौबो मोनजाहोनो हागोन। लोगोसे माने LP स्कुलाव थांनायनि सिगां जेनाखि प्रिपेरेटरि क्लास फोरोंनाय, आखिनाय बा गेलेहोनाय बे खामानिया बेयावनो जागोन। नंखायनो थांनायनि सिगांनो बिथांमोनहा फरायहैनायनि LP आव हाबहैनायनि सिगां बेवहाय आखा फाखा जानानै थांनांगौनि थाखाय बे अनुस्थाननि बे अंगनाबादि सेन्टारनि वार्कार आरो हेल्पार बिथांमोना पार्टिकुलारलि बिथांमोना गथ'साफोरखौ माने फोरोंनानै हगार हरगोन आरोखि। लोगोसे न'आ माबायदि गोलाव आरो बेसेबां एमाउन्ट जागोन? आं गोलाव माखौ मिथिया, अलरेडि माने गभर्नमेन्टनि मोनसे प्लेन एन्ड एस्टिमेट दङ। नुनायावथ' जोबोद इउ साइज बायदि गुबुन लुखांनायफोरखौ नुनो हादों। गुबुन माबाफोरनिफ्राय बे न'आ जोबोद मोजां मडेल जेरैबायदि होनदों मडेल रोखोमैनो मोजाङैनो जागोन आरोखि। लोगोसे बेयाव स्पेसियेलि मा मा बुस्थु थागोन लुखांनायनि उनाव? लुखांनायनि उनाव रुम दङ, रुमफोर दङ, बे गेलेहोनायनि फोरोंनायनि गासिबो संनायनि मानायनि किटसेनबो दङ, डाइनिं दङ आरो गेलेहोनायनि माखासे रुमफ्रा दङ आरो नांगौ रोखोमनि रुमफ्रा दंखायो बेयावनो। लोगोसे जोंनि ओनसोलफ्राव बिदि मडेल अंगनाबादि दङब्लाबो माने ओनसोलाव माने गथ'फोरखौ जोथोन लायालासिनो मडेल अंगनाबादिफ्राव माने थिनहरनायखौ जों नुनो मोनो। नोंथांनि बिथिङाव माबाफोर खावलायनो गोसो जायो? औ दङ, जायगा जायगा दङ। दा आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे ओनसोलाव बा जे सेन्टाराव अंगनाबादि सेन्टाराव गाव गावनि बिमाफ्रा गथ' गथायनि बिमा बिफाफ्रा जाहाथे गावनि गथ'खौ LP स्कुलाव हगार हरनायनि सिगां बे मडेल साखाथिनि मडेल अंगनाबादियाव जाहाथे गथ'खौ हगार हरो आरो LP स्कुलाव थांनायनि सिगां बिसोरो जाहाथे गेलेनायावनो होन, लिरनायावनो होन बा मोसानाय मुसुरनायाव होन बिथांमोनहा जाहाथे आखा फाखा खालामनायनि बेब'स्थाखौ लानानै होफायो बा अंगनाबादि सेन्टारनि वार्कार बा हेल्पारफोरखौ जाहाथे कपारेसन खालामो, बेखौनो आं बे एरियानि बा गुबुन गुबुन एरियानि अंगनाबादिनि साखाथियाव थानाय गारजेनफोरखौ बा बिमाफोरखौ खावलायहरो।